नंगौ जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा जे जोंनि दामनाय देनाय सिफुं दामनाय खाम जथा सेरजा दामनाय बियो जोंनि हौवाफोरनियावनो सिमा जानानै दंमोन। आइजोफोरखौ खालि मोसानायावल' बाहायनाय जायोमोन, नाथाय रौमारि ओनसोलाव दिनै सिफुं हारिमु आफादनि बिनि दैदेनगिरिफोर दैदेनगिरिफ्रा दिनैहाय खाम दामो, बिथांमोनहा सिफुं सुयो, बिथांमोनहा मोसानायनि अनगायैबो जोंनि सेरजा दामो आइजोफ्रानो। आरो बे बर' माहारियाव मोनसे जावरिखांनाय निस्सय लाबोदों। आरो बे सिफुं हारिमु आफादा दिनैहाय जोंनि ओनसोलावल' नङा, भारत हादरनि खना खनला गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन ओनसोलाव बिथांमोनहा दिन्थिफुंहैनानै जोबोद मोनसे बाख्नायनाय मोनबोदों, बिथांमोनहा जोबोद मोनसे अनसायनाय मोनबोदों। आरो बेखौ नुनानै दिनैहाय जोंनि जाखांबोनाय आइजोफ्रा दिनैहाय लैहोर लैहोरै आवगायबोदों। बियो जोङो बुंनो हायो जे हारि मोनसे थांनानै थानांगौबा बे हारिखौ जोथोन लानांगोन, बे हारिखौ अनसायनांगोन। आरो जाथि मोनसेया जिथु हारिमु आरो रावआव थांनानै थायो, बे राव आरो हारिमुआव थांना थानांगौबा हौवाफोरल' नङा आइजोफ्राबो बाहागो लानांगोन। आरो आइजोफोरल' नङा, मोसानायाव हौवाफ्राबो बाहागो लानांगोन। आरो बिदिसो हारिया मोनसे गेरेमसा निस्सय माहारि जागोन। बेखायनो सिफुं हारिमु आफादा रोजा रोजा साबायखर होनायाबो थोजासे नङा जे रावजों बाख्नायनानै बिथांमोनखौ फोजोबनो हाया। जे मोनसे जिबायदि गिदिरथार मोनसे खामानि बिथांमोनहा जावरिखांनाय लाबोदों। आरोबो बे सिफुं हारिमु आफादानो दिनैहाय माने मावबादा खुंदों, बियो जोंनि हारिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव। आरो बे हारि आरो हादोरनि थाखायनो मोनसे बाख्नायथाव आरो गोग्गाथाव हाबाफारि होननानै आं सानो। आं गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो टाइम्स नाव बड'लेण्डनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेनिफ्राय आंनि नाजानायनि जाफुंसारनाय ना बेयो 2015 मायथाइनिफ्राय जागायदों होनजायो। बेनिफ्राय एसे खस्थ' मोनो नाजाजेननायाव। फार्स्टआवथ' गासिबो खामानियानो गोरा जायो, बेनिफ्राय लासै माने प्रेक्टिस खालामै खालामै सरसा खालामै खालामै आंनि जाफुंसारनायखौ आं मोनबोनो हादों होननानै आं सानो। नोंथाङा दि जाफुंसार जानो हाबाय दामजुनि खेथ्रआव, बर' दामजुनि खेथ्रआव दिनै लाइमोनफोरखौ जोङो मावबादा लानायाव माबायदि फोरोंनो थाखाय मिजिं लादों? जोंनि मावबादाया दिनैनिफ्राय जागायबाय, बिनिफ्राय 17 जुलाइसिम जागोन। बेनिफ्राय गोदान गोदान सोलोंसाफोरा दिनैनिफ्रायनो फैबाय, गाबोननिफ्राय हयथ' बांबावनो हागौ। बेनिफ्राय आं बेवहाय जेसेबां हायो आं जेखौ रोंगौ, सिफुं जर'खायै आं सिफुं दामो हिसाबै आं सिफुङाव जेसेबां आं मिथियो बेखौ आं बिसोरनो फोरोंनो नाजागोन। नोंथांखौ मिथिनो मोनदोंदि आसाम सरकारनि माबा मोनसे सरकारि साख्रि मावबाय। आसलथे नोंथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों गुबुन आरो जिउआव जाफुंसार लामा मोनबावबाय। मा बायदि मोनदों आरो मा साख्रि दायो मा मावनानै दं? बेयो जाहैबाय दाख्लैसो आसाम सरकारजों खुंजानाय टेट, बेयावहाय आं उथ्रिसार जादोंमोन। बेयावहाय बेनिफ्राय जा सिलेक्सन दाख्लैनि रिक्रुइटमेन्ट गोदान ओंखारदोंमोन LP आरो UPनि, बेयाव आं UPयावहाय मेरिट लिस्टआव फैनानै दा मावगासिनो आरो गवालपारा जिल्लायाव मोनदों। बेनो। जोङो सिफुं हारिमु आफाद हिसाबै 2014निफ्रायनो मोनसे थांखिखौ लानानै जोङो खामानिखौ मावबोबाय थादों, बा आफादखौ दानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय हारि हिसाबै थांनानै थानायाव हारिमुनि जानाखि बिफाव, बै बिफावफोरखौ बोरै फोथांनानै लाखिनो हागोन, बेफोरबायदि थांखिजोंनो बे खामानिखौ मावबोबाय थादों। दा बेबायदिनो देग्लायबो बन्द'बो स्कुल बन्द' मोनो हिसाबै माखासे उन्दैफ्रा सोरबा सोरबा न'आव ओरैनो थानो बाग्रा थायो। थ' बिथांमोना जायफोरा इन्टारेस्ट दङ कालसाराव, बिथांमोननि थाखाय जों बे वार्कशपखौ खुंदों, जाहाथे बिथांमोना ओरैनो थास्लायस्लाय बेयाव फैनानै माबा मोनसे सोलोंथाइ लानानै थांनो हायो। बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो खालामबाय थादों। आंनि मोनदांनायाव, आंनि नुबोनायाव आरो आंनि बाहागो लाबोनायाव जेलासिम सिफुं हारिमु आफादा जोनोम जादोंमोन, जाफुंसारनायनि बेलायाव बै जोनोमनिफ्रायनो बिथांमोना नारा नाथा बांद्राय बाथ्रा बुंनाय जाया। अब्लाबो
सिफुं हारिमु आफाद आरो हिसाबै थांनाय समफोरखौ जोङो जों बुङोब्ला बेखौल' रायलायोबा बुङो बै सिफुं हारिमुनि सिगां समावहाय जारिमिनफोरखौ जोङो रौमारि हिसाबै जोंनि हारिमुवा बुरखांनानै गैलामोन रायलायनो गोनां जायोबा हिसाबै हारिमुवा दा बेथ' जोंनि बिराद थाखाय खस्थ'नि गोनां गेजेरजों हिसाबै सिफुं जों हारिमु बेखौ आफादखौ दाफिननाय दिनैनि बे जादों आरो बेनि गेजेराव फरजासिम लाबोदों बिथांमोना। मोनसे मोजां खामानि बै जादों समाव होननानै बिसोर बुङोब्ला बिराद खस्थ' जोंनि खालामोमोन सिफुं हारिमु आरो सिफुं आफादनिफ्रायनो हारिमु गिबिसिनै आफादा बोरै बर' आइजो जोनोम दामगिरि जादों बिथांमोना उजिदों बिनि गुदिखौ आरो दामनानै नागिरदोंबाथ' देखायनानै आङो आइजोफ्रादि मोनसे बुंनांगोन दामनो हानाय माने गोहोबो दङ सासे थ' मानसिखौ बे नुबाय गोहोखौ थायोमोन आंबो दिन्थिनो हादों लोगो थ' गाहाय बेखौ जोंनिफ्राय नेहाथारि मावफुंदों काजलगाव होननानै दत्त आङो एसोनि बारग' गोग्गानाय मोनो आरो गिदिर गिदिर आंबो सुजित आसाबो खालामबाय थादों बसुमतारीखौबो जाहाथे जोंनि बेखिनि मावफुंनाया नुग्रोबाय थायोमोन माने बै एसेबाबो समाव गारि समाजाव ड्राइभारमोन खामानि होदों हयथ' होननानै सिफुं आं हारिमु आफादा बे साननानै समाव लायो गैयामोन। आरो गारि गिबि खेबाव माने साबेसे मारुथि दंमोन सोद्रोमाफोर दङ नोंथांमोननि हान्जायाव रौमारि हारिमु इउनिटआव आफादाव साबेसे बे सोद्रोमाफोर दङ मारुथिजों जागायजेननायाव माखासे बिगिनिंआव? मोसाग्रा माखासे गिबि हारिमु समावहाय जोंनि सिफुं हारिमु आफाद दामग्रा हिसाबै देग्रा लानानै बियो माने जोङो 10-15 लांलाय जनसो लाबोलाय जोङो खालामनानै प्रग्राम गानायखौ आं लाइमोनफोरा नुबाय ज' थायोमोन जानानै आरो सोलोंदोंमोन दा बेनि बेसे उनाव बेयावहाय हयथ' सिफुं हारिमु आफादा जोनोम जाखो आं फ्राय बेखौ जोंनि बुंनो रोंला माखासेफ्रा हिनजावफोर माखासेफ्रा हारिमु जायफोर जागायदोंमोनबा बिथांमोना आं गोसो गुदुं माने बेयाव बिथांनो हिनजाव हौवानि थाखो राननाय बिथांखौ नुग्रोदों जाखायाखैमोन हिसाबै आं बेनिखायनो बिथांनो जायफोर माने गोसो गुदुं बिथांमोन माबाखौ बिजुलि ब्रह्म होग्रोनो लुगैयो आरो दैजि मानखौ ब्रह्म होग्रोनो लुगैयो बिथांमोना बे सिफुं हारिमु समनिफ्रायनो आफाद बाहागो होननानै लाबोफादों रायखांबानो माने दिनैसिमाव बिनि नामखौ नोंथांमोननि हारिमु गोसोखाङो आफादा आङो गुबुन गुबुन दिनैनि जायगाफ्राव बाथ्राल' माबायदि नङा थांनो हानाय जाखो? माने मोनफ्रोमबो प्रग्रामावनो हयथ' आङो गुबुन बिथांनि जायगायाव बाहागो लाहैनायनि रौमारि बाथ्रा जे बुङोब्ला हारिमु आफाद जोंनि सिफुं दङ हारिमु आफादा बेखौ रायखांनाय लोगो लोगो बिथांनि थांखांबाय नामखौ होननानै माने जों बुंगोन बे लाग्रोनांगौ समावहाय जायो जोङो जायगानि नाम मानोना खोन्थायोब्ला चेन्नाइ जोंबो मोनसे समाव हायद्राबाद गोजान बाजारनिबाबो जेरै रौमारिथिं बिराद मोनसे तेलेंगाना क्लस दा बेफोरबायदि जोंबोमोन जायगाफोरावहाय जों थांनाय जाबाय मोनफ्रोमबो लोखि अब्लाबो फुजा मोनफ्रोमबो प्रग्राम मिथिं जोंनि दावथिं हारिमु माने बे फोथांनानै ओनसोलाव लाखिनायाव फैनानै जोंबो जोङो नायफैयोमोन बे फैबाय थानाय नायफैनायावनो समावबो बिथांमोनखौ जोङो नुयोमोन आरो बाहेरायाव थांनो मोननानै आरो दा बेयो थांनानै जाहैबाय जोंनि हारिमुखौ सिगांनि जों बाथ्रा दिन्थिहैनो हागोन बेफोरबायदि खाबुफोरखौ जों नेनानै थायो दा आरो फैबाय जों थानाय समाव जे जुजिबाय थायो। नोंथांमोना हारिमु दामजु दामनाय दालाइसाफोर खालामदों आरो नामा? मोसानाय बेखौ फोरोंनो थाखाय वार्कशप जोङो लादों सिफुं हारिमु आफाद बे हिसाबै हाबाफारिया बिराद गिदिर जोङो मोनसे माखासे हाबाफारि होननानै दालाय बुंबाबो खालामनानै बुंद्रायनाय दोनदों जाया जाहाथे मानोना फैबाय थानाय समाव खामानि मावनो मोजां आथिखालनि बे जायो गोनोखो मुगायाव जेरै आमटेका माने जों बेयावहाय जे सिफुं हारिमु आफाद जोंनि दालायबो ट्रेडिसनेल बानायना दामग्रा होबाय देग्राखौ लोगोसे जे जोङो सोलोंनो नागिरदों कारिगाव बा फोरोंनो आवदांनि नागिरदों बासबारियाव जोङो मोनसे बेयो दालाय बिराद बानायना गिदिर होदों बाथ्रा बेबायदिनो जोङो मानोना मैया दानि गोनोखो 2 मुगानि दामग्रा देग्राजों जुलाइ आरो बे जोंनि 2 जुलाइआव ट्रेडिसनेल जोङो जे दामग्रा देग्रा कारिगावआव जों मोनसे बिनि बे दामनायजों बिराद दामनाय मोनसे फाराग देनायनि जायो हारिमुवारि मावबादा बेखौ जों बेखेवनानै मानो होबाय दा बिथांमोना बे आथिखालनि मानसिफ्रा सोलिगासिनो दङ गोदान आरो दिनै गोदान जोंनि मुगाखौसो नै 3 बजबनानै जुलाइ लानो नागिरो बेयाव जोङो रौमारि हिसाबै आरो गोदान मुगायासो जोंखौ बे बांसिन थुलुंगानाय जागायबाय होयो आरो फैबाय थानाय बै गोजाम मुगानि जे 9 ट्रेडिसनेल जुलाइ दामग्रा देग्रा 9 जुलाइआव जोङो आमटेकायाव बे हारिमुनि मावबादा बेखौ जे बेखेवनाय बेखौ फोथांनानै जों लाखिनांगौ बेखेवहैगोन आरो बेखौ बेबायदिनो फोथांनानै मोनफ्रोमबो लाखिनांगौबा जों जायगायावनो साफ्रोमबो बर' जोङो माहारियासो फोथांनानै लाखिनांगोन हारिमुखौ बोरै फोथांनानै आरो लाखिनो दिनैनि हागोन थारिखाव माबोरै खामानि सिफुं मावबा हारिमुवा माबोरै बे जागोन हाबाखौनो थ' मावबोबाय बेखौ थादों सानबाय बायनानैनो जोङो बे आरो सिफुं मावबादाफोरखौ जों हारिमुनि लाबाय थादों जारिमिनखौ आरो जों आं आसा दहाय खालामो जोङो एसे बुंनाय बायदि नोंथांमोननि बिराद खस्थ' मिडियानि खालामो गेजेरजों जों बिसोरो बेखौनो साइकेलजों फोसावनो लुगैयो दे थांनानै गोबां फैबाय थानाय समावबो जायगाफ्राव मावबादा खालामोमोन जायफोर मालाबा बिथांमोना उजान बाजार सोलोंनो मालाबा हारिमुआव गोसो बहाबा दङ दा बहाबा बिथांमोना खबर ओमफ्राय मोनोबा बिथांमोना बिसोरनि बाहागो थांनाय लानो हागोन फैनायखौ नायोबा माने आरोबाव जे बोरैबा जायगायाव हारिमुवानो बायोमोन आरो दुखु मोननाय गैया बायदि होननानै बुंजायो नुलायोमोन बा मालाबा हारिमु सोलोंनो थाखाय साइकेलजोंनो माखासे मोनसे उनाव मोजां मालाबा सुबिदा गैया गाखोनानै दा खाम बिथांमोना बालायनानै माने जोंनि प्रग्राम सिफुं हारिमु खालामहैनाय आफादजों एसे बेबायदि जगाजग खालामनो हागोन नाजानायनि जाहाथे जोङो गेजेरजों हयथ' थांनानै सिफुं हारिमुखौ एसे दिनैनि हेफाजाब बे खालामनो हायो नामा बे माबासिम माखासे लानानै फैदों लाइमोनफोरनि बिथांमोना गोसोनि जानाखि आं साननाय आसा बा खालामो लुबैनाय आरो बेयाव इयुनावबो जों एसे सिफुं हारिमु हेफाजाब आफादा हैनो हायो नामा थांनानै थ' थागोन बेखिनिखौ जों आरो थांनानै खावलायो थानांगौबा नोंथांमोननि थांनाय समखौ नैबे जोङो जानाखि गोसोखांनानै मावबादा बेयो बेनि बेसेबांसो दिना नोंथांमोना हाबाफारिफोरखौ बे मावबादाखौ गोसोखांनानै खुंनाय जादों? जोङो खामानिखौ जोङो मावनांगोन गोदाननिफ्राय रौमारि गोदानजों हिसाबै जोङो सोलोंनांगोन 15 साननि थाखाय नङाबा बे गोजाम बे खामानिजोंल' जों मावबादाखौ सिफुं लानाय जादों। हारिमु आफाद साबेसे दागोन लाइमोनफ्रा बे जाया नोंथांमोननि मावबादायाव बेनि बाहागो थाखायनो लादों? हयथ' दिनैनि बे दासिमाव हाबाफारिफोरखौ लानो दासिमावथ' गोनां जादों आरो बिदिनो जोङो लानांगोन दिनैनि जानाखि नङाबा जे सिफुं हारिमु जागायनाय आफादा दिनै इयुनाव जे जागायनाय थांबाय थानांगौ बे बै मावबादाखौथ' जोङो लामाया हिसाब होनो गोथेगोन हाया दा आरो बिथांमोना इयुनाव नोंथांमोना सोलोंसाफ्रा बिदिनो बे दिनै एसे गाबोन हाबाफारिनि एसे फैबाय गेजेरजों थायो दिनैफ्राय दामनाय गोबाङानो देनायनि दङ गेजेरजों ओमफ्राय जोङो हयथ' दासिमबो फर्मखौ साबमिट बेखौ लाथ'नाय जायाखै लाखिलांगोन बिथांमोना आरो फर्म गोदान फिलाप गोदान खालामगासिनो जोलै दङ हयथ' ओरैनो खालामनानै जोङो गालांनांगोन सिगांनि माखासे मानोना रिपर्ट बायदिखौ जों नायोब्ला दिनै मोनसे वार्कशपआव जोंनियाव हौवासाफोरनिफ्राय ब्रैजि हिनजावसाफोरनि
30-40 मोसाग्रा बोसोरे फैबाय थायो आरो मानोना बे चिरां जिल्लायाव थिसननायाव राङारि ओनसोलाव उदाङै जोङो सिगां समाव फ्राय उदाङैनो लाबोबाय थानाय जादों नाथाय एबारावहाय जोङो गावसिनि बे 15 सानाव माखासे समाव जिरायनाय समाव साहाफोर लोंनाय बे गावसिनि साहा लोंनायनि थाखायनो गावसोरनो बे 100 रां जों बेखौ लानाय जादों जाहाथे माने बिथांमोना मेंनाय समाव एसे गावसिनिनो देहायाव एसे
आइजोफोरा माने बे हाबाफारिखौ हयथ' खालामबाय सुबुं हारिमु आरो आफाद हिसाबै सोलोंबाय अनसुंथाइ गैलाया बेखौ जोङो नुयो दा बेनिखायनो फैबाय थानाय बे 600 रां दा बेखौ जों जोङो बेखौ बायध'था प्रडाक्ट लानो गोनां खालामनांगौबा जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360